खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै दुखुनांथाव थासारि आसाम पुलिसाव साख्रि मावनाय दिपेन नार्जारिया डिउटि मावबाय थानाय समावनो रुंसारि जादों बिथांनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनो थाखाय थैनाय दिपेन नार्जारिनि नखराव नुजाथिफैदों आसाम पुलिसनि जवानफोरा जोबथा बिदायनि समाव नखराव दुखुनि थासारि जोनोमगिरि बिमानि बिखायाव लाथ्रहायै दुखु फोरमायथिनो गोनांदि आसाम पुलिसाव मावनाय जवान दिपेन नार्जारिया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाग्रामा थाराइबारिनि थागिबिमोन थांनाय 2022 मायथाइयावसो आसाम पुलिसनि साख्रिखौ मावदोंमोन आरो बिथाङा डिब्रुगड़ जिल्लायाव पस्टेडमोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला दिपेन नार्जारिनि नखरा जोबोद दुखुथिया दिपेन नार्जारिनि सायावनो सोनारोमोन दुखुथिया बिमा बिफाया आरो फिसाज्लाखौ लानानै गोदान सिमां नुदोंमोन बिमा बिफायाबो नाथाय सिमाङा जाफुंस्लाबैयावनो अबथिरायै जिउ गोमाबाय दिपेन नार्जारिया बेनिखायनो दुखुथिया नखरा थांनानै थानो हानाय बायदि राहा सरकारा जाहाथे खालामनानै होयो बेनि थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों नखरनिफ्रा फोरमायथिबावनो गोनांदि दान मोनसे सिगां छुट्टियाव न'आव फैनायनि उनाव थांनाय 12 जुनावसो न'निफ्राय डिउटियाव जयेन जाहैफिनदोंमोन दिपेन नार्जारिया नाथाय न'निफ्राय थांनायनि साननै उनावनो डिउटियाव थानाय समावनो गाव हारसिङैनो थैनानै थानायखौ लानानै गनायनानै लानो हायाखै नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा रिपर्टनि बायदिब्ला अखा हानाय समाव दिपेन नार्जारिया मोनसे जायगायाव थाद'नानै उन्दुदोंमोन बेयावनो थैनानै थादों आसाम पुलिसाव मावनाय जवान दिपेन नार्जारिया थांनाय 1 सप्तानिफ्रायनो आसामनि दाब जायगायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव बाक्सानि माखासे ओनसोलफोराव दैबानानि महर लादों बाक्सा जिल्लानि जखलिबिल ओनसोलावबो दैबाना जादों बाक्सानि कबरधना पुलिस थानानि सिङाव थानाय सिमलागुरि आउटपस्टआवबो दैजों लोमसावदों पुलिस थानायाव थानाय चेयार टेबोल गासैबो दैजों लोमजाजोबनो गोनां जादों बेनि अनगायैबो दैबाना जानायनि थाखाय गोबां सुबुंफोरा भुगिनो गोनां जादों थाद'नाय गैयै जुब अखा हानायनि जाहोनाव हाया गुरै जानानै हा गिसिगानाय जाथायफोर जादों बेनि अनगायैबो लामा सामायाबो गुगानाय जाथाय जादों दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों मन्त्रि रन्जित दासजों लोगोसे बिटिसिनि एमसिएलए गौतम दास बिथांमोनहा लोगोसे दैबानानि थासारिखौ नायनायनि उनाव मन्त्रि रन्जित दास बिथाङा फोरमायथिदों दि रेलनि खामानि जानायनि थाखाय जाय दैया सिगां 50 मिटार नालाजों थाङोमोन दा 3-4 मिटारजोंनो दैया थांदों जायनि थाखाय बे ओनसोला दैजों लोमसावनो गोनां जादों आरो 300सो नखरफोरा दैजों भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बिथांमोननि जानाय लोंनाय आरो थानायनि जाहाथे प्रशासना राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायदों ओजोंहाय दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि थांनाय 1 सप्तानिफ्रायनो दैजों लोमसाव जानो गोनां जादों प्रशासननिफ्राय नायफैदोंब्लाबो जानाय थानायनि जेबो राहा खालामनानै होआखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो जानाय थानाय लोंनाय दैनि जाहाथे राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो भुगिनांनाय रायजो राजाफ्रा दाबि दैखांदों बेनि अनगायैबो आसामनि दाब जायगायावनो दैजों लोमसावदों हावलि पुलिस थानायाबो दैजों लोमसावनो गोनां जादों गारि पार्किं मटर साइकेल चेयार टेबोल गासैबो दैजों लोमसावदों बेनि अनगायैबो पुलिस थानानि ओंखाम संग्रा खथायावबो दै लोमसावदों जायनि थाखाय ओंखाम संनो हायाखै तामुलपुरनि बानगुरियावबो मथंगा दैमायाव औवानि दालांखौ बुखारनानै लांदों बे दालांखौ रायजो राजाफ्रा बानायदोंमोन आरो रङिया भुटानखौ फोनांजाबोमोन बे औवानि दालाङा नाथाय औवानि दालां बायनायनि जाहोनाव दरनै गामिखौ फोनांजाबनायनि जेबो राहा गैयै जादों बजालियावबो गोबां अखा हानायजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा फैदों गोबां जुब अखा हानायजों ओनसोला दैजों लोमसावजोबनायनि अनगायैबो गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव गेदेर दंफां लाइफांफोरा बायदों गुबुदों आरो मोब्लिब खुन्थियाबो गुबुदों बेनि अनगायैबो मेघालयाव गोबां अखा हानायनि जाहोनाव मेघालयानि दैया आसामनि सिमाफ्राव गोग्लैफैनायाव आबाद फोथार गामि लामा सामा गासैबो लोमसावजोबदों सिलचर शिलं थांनाय 6 नं राजा लामायावबो हाजोनिफ्राय गेदेर अन्थाइफोरा लामायाव गोग्लैफैदों आरो गोबां दैबाना जादों जायनि जाहोनाव गारि मटर ट्राक बायदिफोरा गोलाव लामासिम नांथानानै थानो गोनां जादों मेघालयनि रातासरानिफ्रायनो सनापुरसिम गासै 25 किल'मिटार जानथाइसिम गारि मटरफोरा नांथानानै थानो गोनां जादों बेनि अनगायैबो गुवाहाटीनि चानमारियावबो दैबाना थांनाय माखासे सान सिगां जल जीवन मिशननि ठिकादार आरो बीजेपीनि ओनसोलनि दैदेनगिरि सुनील गगैखौ बुथारनाय जाथाय जादोंमोन खर' गैयै देहाखौ अरजों सावथारनाय हालोदाव बोखांनो हादोंमोन नाथाय बे थैनाय जाथाया गुबुन महर लानो हमदों थैनाय गोथै देहाया सुनील गगैनि नङा पाक्का लुनायनि खामानि मावग्रा जाहांगीर हुसैननिसो होननानै प्रशासना फोरमायथिदों होननानै बुंथिदों सुनील गगैनि बिसिया नाथाय सोंथिया बेसो गोथै देहाया जाहांगीर हुसैननि बा
सुनील गगैया बहा थांखो प्रशासननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला सुनील गगैया नेपाल नङाबा भुटानाव खारखोमानानै दंहैयो ओजोंहाय बे खौरांखौ गनायनो हायाखै सुनील गगैनि बिसिया सुनील गगैखौ बुथारनाय जाथायखौ गुबुन महर होनो नाजानायनिसो अजद होदों बिथांनि बिसिया DNA टेस्ट खालामनायनि रिपर्टआ फैनो समय नांबावगोन होननानै प्रशासननिफ्राय बुंथिदोंमोन नाथाय माबोरै DNA टेस्टआव जाहांगीर हुसैननिसो गोथै देहाखौ मोनखो होननानैबो प्रशासननिसिम सोंथि खालामो आरो थारैनो जुदि सुनील गगैया मानसि बुथारनायनि उनाव खारखुमानानै दंब्ला सुनील गगैखौ जाहाथे दिहुननानै प्रशासना लाबोयो बेनि थाखायबो प्रशासननिसिम दाबि खालामो बिसिया ओजोंहाय सुनील गगै थैनाय जाथायखौ लानानै गोनो गोथो जाबाय थानायनि उनाव सुनील गगैनि जिउमानि गोजोननि थाखाय आरज गाबनो लानाय हाबाफारिखौबो दोनथ'नो गोनां जादों बा केन्सेल खालामनो गोनां जादों ओनसोलनि आइजोफोरा चन्द्रबाबु नायडुनि TDP दोलोआ लक सभायाव स्पिकार अदेबानि बुंथिगिरिनि मा सिबिदों बेयाव इन्डि एलायन्सआ मदद दङ BJPआ दा 2019 नि बायदि गोख्रों नंला गाव हारसिं सोरखार दानो हानाय बायदि मासेयाव देरहानो हायाखै जायनि थाखाय चन्द्रबाबु नायडु आरो नितीश कुमारनि मदद लानानै सोरखार दादों BJPआ समाया दा सोलायबाय BJPआ लोरबां जाबाय जायखिजाया समाव NDAनि सोरखारखौ सिफायनानै होनो हायो बे बिबुंथिखौ होदों शिवसेना दोलोनि दैदेनगिरि सन्जय राउतआ बिथाङा बुंथिदों दि TDP दोलोआ लकसभायाव स्पिकार बा बुंथिगिरिनि बिबान बिनाया गोनां दं नाथाय जुदि लकसभानि स्पिकाराव NDAनिफ्राय रावबो थायाब्ला BJPआ TDP दोलोखौ सिफायगोन जायखौ जागायखाबाय JDUखौबो सिफायगोन चिराग पासवाननि दोलोखौ सिफायगोन जयन्त चौधुरीनि दोलोखौबो सिफायगोन जाय थोरसियाव जायो बेखौ सिफायनायानो BJPनि खामानि होननानैबो बुंथिबावो सन्जय राउतआ लोगोसे बुंथिबावदि जुदि TDPनिफ्राय बुंथिगिरिनि बिबान मोनोब्ला बेखौ इन्डि एलायन्सआ बरायो दा समाया सोलायबाय जों गोसो जायोब्ला इन्डियानि मेजरिटिखौ लकसभायाव दिन्थिनोबो हायो होननानै बुंथिबावो आरो जुदि TDPनि लकसभायाव बुंथिगिरिनि बिबानखौ मोनाब्ला TDPजों इन्डि एलायन्सआ गसंफागोन होननानैबो बुंथिबावो सन्जय राउतआ सिक्किमाव दावबायहैनो सानदोंब्ला बे दैज्लां बोथोराव थांनायनि सिगां खेबसे सानग्रोनाया गाहाम बोथोर गाज्रि जानायनि थाखाय अखा हानायनि थाखाय हा गिसिगानाय आरो दैबाना जानायनि थाखाय सिक्किमाव गोबां दावबायारिफ्रानो नांथानानै दं फ्राय 2000 निफ्राय 2500सो दावबायारिफ्रा सिक्किमनि लाचुं आरो चुंथांआवनो नांथानानै थानायखौ मिथिनो मोननाय जादों थांनाय 13 जुननिफ्रायनो नांथानानै दं होननानैबो फोरमायथिदों माखासे दावबायारिफ्रा रिपर्टनि बायदिब्ला सिक्किमाव माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायजों हा गिसिगानाय जादों लामा सामाफोरा ब्लक जादों दैबाना जादों आरो गोबां न'-बाङाबो दैबानाजों बुखारलांजादों रैखा खालामग्रा हान्जायाबो बोथोर गाज्रि जानायनि थाखाय रैखा खालामनायनि खामानिखौ मोजाङै मावनो हायाखै फारसेथिं सोरखारनिफ्रायबो नांगौ बायदि मदद मोननो हायैखौ फोरमायथिदों नांथानानै थानाय दावबायारिफ्रा जायनाखि चुंथांआवनो 400 निफ्राय 500सो दावबायारिफ्रा नांथानानै दङ थांनाय 13 जुननिफ्रायनो नांथानानै थानायखौ बिथांमोना फोरमायथिदों बिथांमोना जानो लोंनो मोनदोंब्लाबो बोथोर गाज्रि जानायनि थाखाय मोब्लिब गैया रां गैया ATMआवबो रां गैला मबाइल चार्ज गैया इन्टारनेट गैया बेफोरबायदि जेंनाजों भुगिनो गोनां जादों जायखौ लानानै नखरनिफोरा गिखांदों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा बेनिखायनो नांथानानै थानाय दावबायारिफोरखौ हेलिकप्टारजों नङाबा एयारलिफ्टजों जाहाथे थाबैनो रैखा खालामो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों ओजोंहाय सिक्किमनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो रैखा खालामनायनि हाबाखौ मावगोन होननानै खोथा होदों रिपर्टनि बायदिब्ला सिक्किमनि गेंटक ग्यालसिं पाकियं सरेन बेफोर ओनसोलाव आरोबाव गोबां रोजा अखा हाबावगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना फोरमायथिनो गोनांदि सिक्किमाव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों गोबां दैबाना जादों जायनि जाहोनाव माखासे ओनसोलफोराव न'-बां गारि मटरफोराबो बुखारलांजादों बेनि अनगायैबो अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिगादों जायजों लामा सामा बन्द जादों आरो दैबाना जानायनि थाखाय माखासे जायगाफ्राव ससे लामा गैयै बेफोरबायदि थासारिबो जादों आरो बेफोरबायदि जानायजों सिक्किमाव दासिम 6 सुबुं थैनायखौ खौरां मोननाय जादों आरो गोबां सुबुङानो गोमानानै दं होननानैबो मिथिहोबावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया काजिरङायाव दावबायहैनायनि उनावनो काजिरङायाव मावनाय मावथिफोरनि खुद्रिनाय जायखिजाया टेम्परारि साख्रिखौ रेगुलार बा पार्मानेन्ट खालामनो हाया होननानै बिबुंथि होदोंमोन गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसे बुंथिबावदोंमोन दि उमा देवी भार्सेस गभर्नमेन्ट अफ इन्डियानि भार्डिकआव टेम्परारि साख्रिखौ रेगुलार खालामनो हानायनि जि गोहोआ गिबि मन्थ्रि आरो केबिनेटआव दंमोन बेखौ सुप्रिम कर्टआ बोखांनानै लांबाय
दा गिबि मन्थ्रिया सुप्रिम कर्टनि बेरेखा थांनो हाया होननानै बिबुंथि होदोंमोन गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि उनावनो काजिरङायाव मावनाय मावथिफोरा खुद्रिदों आरो गिबि मन्थ्रिनि बिबुंथिखौ खोनानायनि उनाव गिखांनाय आरो दुखु मोननायखौ फोरमायथिदों बिथांमोना। साख्रिखौ रेगुलार खालामनो हायाब्लाबो गिबि मन्थ्रिया हमगार्डनि दान बान्थाखौ 10,000निफ्राय 25,000 रां खालामनाय बायदि काजिरङा माहारियारि हाग्रामायाव मावनाय मावथिफोरनि दान बान्थाखौबो जाहाथे बांहोनानै होयो बेनि थाखाय खावलायदों। मानोना काजिरङा नेशनेल पार्कनि साखाथिफोराव थानाय दुखुथिया सुबुंफोरा गोलाव समनिफ्रायनो काजिरङा माहारियारि हाग्रामाखौ बेंनायनि खामानिखौ मावबोदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नखरखौ सालायनो हानाय बायदि जाहाथे दान बान्था होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखाङो बिथांमोना। जेरावनाखि गुबुन माहारियारि हाग्रामायाव मावग्राफोरनि फिक्स पे खालामनानै होबाय, नाथाय काजिरङा माहारियारि हाग्रामानिखौ 1993 मायथाइनिफ्रायनो फिक्स पे खालामनानै होआखै, जे दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों मावथिफोरा। आरो गिबि मन्थ्रिया जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखायबो गिबि मन्थ्रिनिसिम दाबि दैखांदों काजिरङा माहारियारि हाग्रामायाव मावनाय मावथिफोरा। चिरां जिल्ला बिजनीनि भारत भुटान सिमायाव मैदेरनि उदखार। भारत भुटान सिमानि आवजारगुरियाव बिमल मुसाहारिनि न'आव मैदेरनि उदखार। हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा न' बां सिफायनायजों लोगोसे न'आव थानाय गासै 9 बस्थायाव थानाय माइखौ जानानै सिलिंखार खालामलांदों। फारसेथिं हाग्रा बिफाननिफ्राय जेबो मदद मोननो हायाखै होननानैबो फोरमायथिदों भुगिनांनाय नखरनिफ्राय। सोरखारा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों। लोगोसे दुखु खस्थ'जों मोननाय 9 बस्ता माइखौ जालांनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिमल मुसाहारिनि नखरनिफ्राय। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। काजलगावनि MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा मोननो हागोन सिलिं फेन, लोगोसे गंनै हेलमेट मोनफानो हागोन। बेनि अनगायैबो SP 160cc मटरसाइकेलखौ बायोब्ला 3,000 रांसिम केशबेक मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो गोरलैयैनो आरो खम इन्टारेस्टआवनो फाइनान्सआवबो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा बायनो हागोन। 15,000 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा गोदान कास्टमारब्ला गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनो हानायनिबो राहा दं आरो सोलायनायनि बेलायाव 1,000 रां केशबेक मोनफिननो हागोन। लोगोसे वारेन्टिखौ 5 बोसोरसिम होनाय जादों। बेनिफ्रायबो देरसिन खाबु दंबावो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव। नोंथांनि सिबिल स्क'रा मोजांब्ला, अदेबानि नोंथाङा बेंकनिफ्राय लन लानायनि उनाव लनखौ मोजाङैनो सुख'बोनायनि रेकर्ड दंब्ला, नोंथाङा थाइसेबो रां होग्रालासे गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि बेफोर खाबुखौ लानो सानदोंब्ला गोख्रै खालामदो, मानोना अफारा 14 जुलाइसिमल' थागोन। खौरां लानो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।